माबायदि दङ आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय स' दिनैनि भिडिअआनो जादों जों दायोहाय बैसागुनि फट'शुट खालामनो थांनो नागिरदों आरोना बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानदों भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय थौदो बिदिब्ला गोबाव खालामालासिनो भिडिअखौ स्टार्ट खालाम दायो जोंना लोगोफोरा फट'शुटनि थाखाय मेकआप खालामगासिनो आरोना आंनाथ' अलरेडि जाखाबाय नै देलायगासिनो जोंना लोगोफोरा एक बार साता रखो एक बार रखिएगा ना बार-बार ये में साता थांगासिनो दायो लकेशनसिम लामाफोराव अखाबो होदो गाज्रि जानानै दङ गेजेरावब्लाबो जोङो एसे बैसागुनि मुङावहाय फट'शुट खालामनो नागिरदों आरोना थांगासिनो दायो नै अखा बोथोरदो जायगाफोरानो दै जाजोबदो आरोना जायगाफोरानो मोजां जायाखै एसेबां अखा हाबाय नोंथांमोना सोरबाफोर आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरोना गासैबो नायब्लानो जाबाय एसे मेकआप खालामबाय दिनै फट'शुट खालामनो थाखाय माबायदि नुबा नोंथांमोना मोनफैबाय जोङो लकेशनसिम दा स्टार्ट खालामनोसै आरोना फट'शुटखौ जाय खालामबाय नोंथांमोना दे फट' थिखां ओरै था फट' थिखां बुजिथारा नै जोंना सेलफि लागासिनो जोंनि लोगोफोरा बरिया नुदो बरिया नुदो ओरै था सायाव थिखांबाय नै फट' थिखांगासिनो जोंना जासिगोन थांनोसै आरोना दसे थानानै जोबसिगोन जोंना सुदा जोंना मबाइल बारायदोसो जोंना सुदा केमेराबो गैजा रोङा नालाय ओंखायनो मबाइल बारायदोनो थिखाङो आरोना जोङो नायनोसै माबायदि जायो फट'फोरा नोंथांमोननोबो दा देखायगोन आङो दसे थानानै लकेशनफोरखौ एसे देखायनि नोंथांमोननो आङो नायलांबाय था नोंथांमोना नै गोथां नै जोंना लकेशना बेनो आरोना ओरैनो गामि खाथिनि हायां जागासिनो नै अखा हागासिनो अखा हासिगोन दायो नै खोमसि जाबोबाय बोथोरा नै दोमैलु जाहांबायनो अखा फैसिगोन ओंखायनो जोङो थाबनो थांफिननोसै आरोना ओरैनो खोमसि जाहांबाय एसे नायदो बोथोरा दोमैलुनो जेने तेने फट'खौ शुट खालामखांबाय आरोना गसाइनि अननायाव बोथोरा अनबाय जोंखौहाय जों दायो फट'खौ मोजाङैनो थिखांनो हाबाय मा दिननिफ्रायनो थिखांनो सानबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय दा अखा बोथोरनि थाखायनो थिखांनो हायाखैमोन दायोहाय जोंना फाइनालि जोब्बाय फट'शुटआ
दा ओमफ्राय थांफिननायनि लामायाव फैबाय आरोना स' नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नै अखा हाहां नागिरदोंनो बैसागुआथ' सफैथारबायानो लोगोफोर ओंखायनो जोङो एसे फट' दिखांना दोननाय जाबाय आरोना बैसागुनि थाखाय एडभान्सनो ओमफ्राय नोंथांमोनाबो नायबानो जाबाय माबायदि जायो माथोबो गैया बालबो गैया नै लोगोफोर जोंना जासिगोन फट' थिखांनाया जाजोब्बायना आरोना दा थिखांगासिनो नै बेथिंजाय फाइनालि जोंना फट' साफायनाया जाजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना फट'खौ नायनो गोसो दङब्ला आं दायोहाय भिडिअनि गेजेराव मोननैसो होनानै दोनगोन आरो गासैबो फट'खौ नायजोबनो गोसो दङब्ला आंनि फेसबुकआव थांनानै नायहैबानो जाबाय आं लिंकखौहाय डिसक्रिपसनाव होनानै होगोन आङो लिंकखौ नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय आरो इन्सटाग्रामावबो फल' खालामहैब्लानो जाबाय जोंना फट'शुटआ जोब्बाय फाइनालि दा न'आव थांफिननोसै लोगोफोर स' भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायब्लानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ अल थुलायनाय जादु समायना सिख्लाया गावदांदां बिबार थुलायनाय जादु समायना सिख्लाया गोसोआ